थारैनो दासिमबो बीजेपी आरो बीपीएफ नि गेजेराव इसिङारि एबा सिंजों सिं बुजाबुजि दङ नामा? बेबायदि बाथ्राखौ नोंथांमोना गोबां मानि राजखान्थि दैदेनगिरिफोरनि गेजेरनि एबा राजखान्थि दैदेनगिरिफोरनि खुगानि गेजेरजों बाथ्रा बुंबोनायखौ नोंथांमोना नुबोगासिनो दं आरो सन्देह खालामनानै बाथ्रा बुंनायखौ नोंथांमोना खोनाबोगासिनो दं। थिग बेबायदिनो आरोबाव बीजेपी दोलोनि गोख्रों थांखि आरो बे गोख्रों थांखिखौ बुंदों बीजेपी नि एमएलए राजीव ब्रह्म बिथाङा आरो बिथाङा गोख्रों बाथ्रानि गेजेरजों बुंदों दि जेराव हाग्रामा महिलारिया गेलेगोन दोलोआ टिकेट होनाय नङा। थारैनो बे मोनसे गिदिर रायजो राजाफोरनि गेजेराव सोंथि खालामगोन एबा सन्देह खालामगोन दि थारैनो इसिङारिजों बीजेपी आरो बीपीएफ नि गेजेराव माखासे बुजाबुजि दङ नामा? मानो होनना बुङोब्ला बे समाव राजीव बांगाल बिथाङा फोरमायदों दि जेराव हाग्रामा महिलारि बीपीएफ दोलोनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा जाय बियाबाव टिकेट होगोन जाय बियाबाव गेलेगोन हाग्रामा महिलारि बिथाङा जेराव बिसायख'थि गेलेगोन बै जायगायाव बीजेपी दोलोआ टिकेट होनाय नङा। आरो दिनैनि समाव बीजेपी आरो इउपिपिएल नि गेजेराव जथाय सरकार सोलिगासिनो आरो फैबाय थानाय समावबो बीजेपी आरो इउपिपिएल नि गेजेराव जथाय सोलिलांबाय थागोन होननानै गोबां मानि राजखान्थिनि मेल मिटिंआव बाथ्रा बुंनायखौ नोंथांमोना नुबोगासिनो आरो जोंबो खौरां फोसावगासिनो दं। बेनि गेजेरावनो मोनसे फिन आरोबाव माखासे सन्देह खालामथावना माखासे सोंथि ओंखारथावना माखासे बाथ्रा बुंथावना बाथ्रा बुंदों राजीव ब्रह्म बिथाङा। राजीव ब्रह्म बिथाङा बुंदों एबा बीजेपी दोलोनि एमएलए राजीव ब्रह्मनि गोख्रों बाथ्रा एबा गोख्रों थांखि जेराव हाग्रामा महिलारि आरो प्रमोद बर' बिथाङा गेलेगोन जाय बियाबाव गेलेगोन हाग्रामा महिलारि आरो प्रमोद बर' बिथाङा जाय बियाबाव गेलेगोन बै बियाबाव बीजेपी दोलोआ टिकेट होनाय नङा। बे बाथ्राखौ जों बानायना बुङाखै, बे बाथ्राखौ रोखा बाथ्रा बुंदों राजीव ब्रह्म बिथाङा। थारैनो बे समाव मोनसे सोंथि सिखारदों दि दासिमबो हाग्रामा महिलारि आरो बीजेपी नि गेजेराव गेलेगोन आरो जाय जायगायाव इउपिपिएल नि गाहाय थामहिनबा आथिखालनि बिटिआर नि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर' बिथाङा जाय बियाबाव गेलेगोन बै बियाबाव बीजेपी दोलोआ टिकेट होनानै माबायदि गोख्रों थांखिनि गेजेरजों थांखि लानानै बाथ्रा बुंदों राजीव ब्रह्म बिथांनिफ्राय जों आबुङै मिथिना लानि। दा बे जिनिसावथ' बिसोरो आं एगेन्स्टथ' बुंनो हानाय बिसा गैया, खालि बिदिल' बिसोरना राजीव बांला टिकेटखौनो मोना ओंखायनो जों सोलायदों होननानै बेफोर नंखाय बाथ्रा। जोंहा सिगाङावनो डिसिसन लाखानाय दं। जोंहा एक्सेप्ट हाग्रामा आरो प्रमोद बर' बे मोननै जायगायाव बीजेपीआ टिकेट होनाय नङा, बाखि गासिबो जोंना गेलेजोबगोन। बे एकदम 100% खाथां। टिकेट मोननाय मोनैनि खोथा गैया। आरो जोंना गेलेनाया ओरैबायदि जों आलादा गेलेगोन, नाथाय लकेल पार्टिखौनो लानानै जों सरकारखौ दागोन। आरो दिनैनि दिनाव बीजेपी सरकारा 25थासिम देरहानायनि लामायाव दंखायो। थेवब्लाबो मेजरिटि जाब्लाबो बीजेपीआ बर'खौ गारनानै सरकार दाया, बेले खाथां। खिन्थु बीजेपी हिसाबै राजीव बांगाल गेलेनाया खाथां आरो टिकेटआबो खाथां 101%। बेखौ हाजारखि मानसिफ्रा फाव फान्दायनानै रायजो राजाखौ गला खालामनो साना, बे जेबो खामानियाव होआ।